खांबाय जाखांबाय लोंखांबाय खिखांबाय हासुबाय आं बेनो हासुबाय आरोना नै मिसाखौ मा बुंनो मानो लाजिना हांसो जाग्राफोरा न'खाय साथाम सुखायो खिफैगासिनो दंलै आंहा नोंलाय माला मोनदों आं जमथावगासिनो दङ मोखांखौ देखायलै आं नोंसिनि हंलि हंथि मोखांखौ गुग्ला जानानै गुग्ला जादों साला मर्निं वेलकाम माय इउटुब चेनेल आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दङ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय लोगोफोर अभी मजा आएगा ना भिडियो फुङावनो हांसो बेदर ओमफ्राय लाइभ माने हांसोआबो बियो आथिं खर'सो आरोना आथिं खर' गांखं आं बारा जालाबायनो नागिरा ना ओमफ्राय मोजां मोजांखौ बासिना लादों आरोना बिदिनो बांगन जादोंमोन आइमोना ओमफ्राय मोजाङा दङ रानबाय ओमफ्य राननानै बे आथिङा गांखं एवथारदोंमोन नालाय ओमफ्राय बेखौनो आं एसे दरथाम बासिना लाबाय आरोना जानो बायो आं आथिं गांखं ओमफ्राय नायलांबाय था भिडिअखौ माने स्किप खालामनो आरोना लोगोफोर जोबजासिम नायबानो जाबाय ओमफ्राय ओंखाम जानानै लाग्रोनि सिलायावसो जादों आङो सिलायाव माने दिनाबो थान्दाना सान्दुं गोसा ज्रोम ज्रोमनो फाइनाल लोगोफोर नै दायो ओंखारखांबाय रेडि जाबाय ओमफ्राय दिनै जों मानि थाखाय थांनो नागिरदों माने आं खोन्थानोसै आरोना लोगोफोर लास्ट जानुवारियावथ' बेरायनो मोनखाला नालाय ओमफ्राय पार्टि फिसा खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय आरो एक्सुवेलि भिडिअबो बानायनो थांनो नागिरदों बे लामायाव आं बिराद गोसोथार आरोना दाखालिनिफ्राय थाङो ओमफ्राय माने थांनो टाइमखौनो मोनाखै आरो लास्ट जानुवारि खालिथ' टाइम मोनखाया नालाय बिनिखायनो दिनैनो थांखानोसै होननानै दिनैहाय मोनलाय 13 थारिख ओमफ्राय साइकेलखासो एक्सुवेलि जेबोथ' गैखाया नालाय जोंना आंनाथ' साइकेलाव अबस्था गैखाया मिथिखायो बिथांमोना ओमफ्राय सासेया फाहामहोगासिनो दङ लामा गोजान थांनाय खोथा थायोना ओमफ्राय नायलांबाय था बिनि भिउसफोरा माबायदि ओमफ्राय बे लकेसनाव आं बिराद थांनो लुगैखायो आरोना ओमफ्राय बियो माने एक्सुवेलि बे लामाया बानायनाय जानाय नङामोन आरोना ओमफ्राय मदि फैनायाव बेखौ बानायनाय जादों आरोना हेलिकप्टार लाखिदोंमोन ना बेहाय बे लामाखौ ओमफ्राय माबाफिनासै आरोना बेखौ फाखा होखाजोबखाबाय नालाय बेनिखायनो बे लामाया थाबाय आरो दा देखायगोन आङो दा नायबानो जाबाय लोगोफोर हेलौ भिडिअखौ स्टार्ट खालाम लोगोफोर दायो जों रेस्टुरेन्टाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय दायो चिकेन रल लानो नागिरदों मोननै पेकिं खालामसै आरोना ओमफ्राय आं गुगल पे खालामनांगौ जा फुलन बाजार खोमा नै फुलन मोनफैदों दायो फुलन बाजार मेंबाय गासिबो बिराद सालायबाय दिनैसो बिराद माजा लानो नागिरदोंमोन लाइनाव माजाखौनो मोनासै ओमफ्राय दायो बेहाय मोनफैनायाथ' एक्सुवेलि बे दाउदै लानो मोनथ'लाय बेबायदि गरम बुस्थुआ बै जरावनो खोमा दे आं फैनाय आरोना बे लकेसना बेहायनो जागोन बायदि बे जराव बायदि मोनदां आं हमनोनो हायासै गोबाव जाबायना आं फैनाया बोसोराव दा नायलांबाय था लोगोफोर दखानाव दाउदै लानि दाउदै मालिक गैया खोमा बेवहाय दखान मोजाङाव हाबबोखायासै माने आं सेन्टार दं सानदोंमोन खाथियाव ओमफ्राय मेथाइया बारा मोजां गैया बिस्कुट फिसा दं बेखौनो लानानै थांसै दाउदैखौनो लांसै ओमफ्राय केसा আছে দুইটা দে मोननो लानोसै दुइटा दे दुइटा लां हेलिकप्टार जे नामिছে এফালে ইয়াত মানুহ আছে না এই মানুহ যে গৈ আছে আৰু যাব লাগিব ক'ত পৰা আহি আছে লাঙেন কাৰ্বি ৰিপৰ্টাৰ ঘৰতে যোৱা বছৰ মই ইয়াতে ভাত বনাইছে কি ৰংকি আছে ইয়াত কিবা প্ৰগ্ৰাম হৈছে না ইয়াত মই নাচিব আহিছে ইয়াত বুজি আহা তই আহিছিল নেকি
एक्चुअली एसे थांबावनांगौ मानसि बुरजा नै बेनो ओमफ्राय आंना केमेरा मेना बेनो आरो बै मानसि नुदोंना नैबे जेराव केमेरा मालिक आंनि साइकेलखौ हमथाफै प्लिज आंनि केमेरा लाग्रा नै बेनो ओमफ्राय गाइस जों मोनफैबाय आरोना लामाया ओरैबायदि बिसाबो ओमफ्राय नै बिसाबो मानसि फैबाय थायो खोमा आरोना सुट बानायनो बिदिनो भिडिअ बानायनो रिल्स भिडिअ बानायनो ओमफ्राय आं दिनै आं फार्स्ट टाइम फैखादोंमोन ना मुदि फैनायाव ओमफ्राय जिउ साइकेल आंनि बिश्वकुर्मा उन्दुनानै थादो इसोर प्लिज काम हियर उन्दुनानै थाथ' लानानै लाग्रोनि गावलायबो मा लाबोदों देखायनो दै लोगोफोर र' हमथ' जाबाय दाउदै रुटि खालामदों बयल माबायदि न'लै बख'नानै हर बिदिनो लुगैनानै गोराद हालानानै जोंनि पार्टिया बेनो रल लाबोदों दाउदै लाबोदों जोंनि पार्टिया दिनैहाय फाला दाउदै हालदै माथो माने एवनानै माबानानै फैदायनि जों बेहाय दंफैयो न'आव थांसै आरोना भिडिअ सिडिअ बानायखांबाय जाखांबाय लोंखांबाय खिखांबाय हासुबाय आं बेहायनो हासुबाय आरोना नै मिसाखौ मा बुंनो मानो लाजिना हासुनो ओंखारनायखौ जा सब मानसिफोर दंबाबा हासुबाय आरो आं बेहायनो मानसिफोर थांलामोनलाय हासुनो ओंखारनायलाय माथो लाजिनो जि होथेबाय आरो हासुबाय ओमफ्राय न'आव थांबाय थानोसै लोगोफोर मोनाबायबो नै 3टा जाबायबो 10टा सोलाव खर' थांसै सोजोबदो चलो गुरु